बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 22 मार्च 2020 रबिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां आं फरायथिन लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ गोजोननाय मोनगोन, साननाया जाफुंगोन, समाजाव मान मोनगोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, बहानिफ्रायबा हरखाबै गोबां धोन मोनगोन। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। गुबुनजों बाङाइ बुङोब्ला मोजां। वृष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन, साननाया जाफुंनाय नङा, गोबां लुबैगोन। गुबुननिफ्राय जेबो आसा खालामैयानो मोजां। गुबुननि हेफाजाब लानांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा, फालांगियाव बारा मोजां नङा, खहा जानो हागौ। देहाया मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां, हरखाबै गोबां धोन मोनगोन। साननाया जाफुंनाय नङा, गोबां लुबैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंनाय नङा। रांखावरियाव मोजां, फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। कर्कट राशि। दिनैनि साना मोजां, गोसोखौ गोजोननाय मोनगोन, गोसोनि साननाया जाफुंगोन, समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। देहाया मोजाङै थागोन। उल्था आथोननि फारसे लोरबां जागोन। सिंह राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। गुबुनजों बाङाइ बुंनाया गाहाम। माखौबा जोबोर मोननो लुबैसोगारगोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बिसि फिसायनि गेजेराव एना एनि जायैनि थाखाय गोदै राव बाहायनाया गाहाम। कन्या राशि। दिनैनि साना मोजां गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। सोरजोंबा नांलाय खमलाय जानानै गोसोखौ गाज्रि मोनगोन। रांखावरियाव मोजां नङा, खरसाया बांगोन। फालांगियाव खहा जागोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय थागोन। मावनो लानाय खामानिया आद्रा थागोन। गुबुनजों रायखोमा जागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। गोदान सुबुंजों लोगो मोनलायगोन। समाजाव मान मोनगोन। बाङाइ मावनायावनो गोबां मुलाम्फा मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। फरायसाफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां खामानि मावफुंनो हागोन। बिमा बिफानि अननाय मोनगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि साननाया जाफुंगोन। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। सुथुरा जेनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। धनु राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा, गोबां खरसा जानो हागौ। फालांगियाव मोजां। सोरजोंबा दान्थे बिदान्थे जानो हागौ। गोसोखौ हमथानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब मोनगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुनजों बाङाइ बुंनायानो गाहाम। गोसोनि लुबैनाया बांगोन। गुबुननि जेंनायाव बाहागो दाला। मकर राशि। दिनैनि साना जोबोर मोजां।
गुबुना नोंनिफ्राय बोसोन मोननो लुबैगोन। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुनजों दान्थे बिदान्थेयाव बाहागो लायैआनो गाहाम। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गुबुनजों बाख्नायजागोन। गुबुननि जेंनायाव बाहागो लायैआनो गाहाम। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव मोजां। हरखाबै सोरनिफ्रायबा धोन मोनगोन। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। सेंग्रा सिख्लाफोरा मोजां खौरां मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। धोरोमनि बिथिङाव गोसो दुंगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।